तू क्या घंटा लेके आया था? क्या घंटा लेके जाएगा? लोगोफोर बे संसारा जोंनि थाखाय मोनसे रंजाथिलि बस रंजाथिलिया बेसिमल' 60, 70, 80, 90 or 100 yearsसिम बेनि उनाव जों रंजानो हाया लोगोफोर जों जेब्ला 50 years old जागोन जोंनि देहाफ्रा बोरायलांगोन आयदै आया मुलि सुलि जानानै जों जोंनि देहाखौ जोङो स्पेन्ड खालामलांनांगोन लोगोफोर जों देहाखौ सोलिलांनांगोन जेरैबाबो जोंनि रंजानाय टाइमा जोंनि रंजानाय टाइमा only 40, 45, 50 बेसिमल' जों जोंनि देहाखौ लानानै जों बे संसाराव रंजानो हागोन बेनि उनाव जों रंजानो हानाय नङा लोगोफोर बेनि थाखायनो बे संसारा नोंनि थाखाय आंनि थाखाय बास मोनसे सिमांनि रंजाथिलिल' लोगोफोर बे संसाराव नों अराय सम आं रंजालांगोन आंनि थाखा फैसा आंनि समायनायखौ आंनि महर मुस्रिखौ लानानै I will enjoy this world forever. Don't think so. You don't think so लोगोफोर बे मालाबाबो जानो हाया लोगोफोर नोंनि जिउआ बास 100 years सिमल' बे जुगाव बेखौबो नोङो खुनुरुखुम 100 years सिम नोङो थांना थागोन थाया बेनि खुनु ग्यारान्टि गैया लोगोफोर बेनि उनाव नोंनि जिउआ बबाव थांगोन Nobody can say. So लोगोफोर बे संसारा जोंनि थाखाय only just रंजाथिलि दसे समनि थाखाय बे रंजाथिलि संसाराव रंजा enjoy खालाम दुखु जा थाखा फैसा खामाय दा खामाय बे नोंनि सायाव लोगोफोर but आं बेखौनो बुंनो सानो बे संसारा नोंनि थाखाय only just few days माखासे समफोरनि थाखायल' लोगोफोर बेनि उनाव नों बहा थांगोन आं बहा थांगोन सोर बहा थांगोन No idea. Wasn't joking? Wasn't joking? No. I wasn't joking. I'm serious. I was serious on this matter. Bye-bye.